रायजो सोरजिनायनि कोनो पलिसि गैया पलिसिया थाखाया होननानै बुंदों पलिसिया थाखायानो बेखौ बानायनोसो नांगोन तेलेंगाना रायजो जाबाय 2009 सनाव कंग्रेसआ फोसावबाय तेलेंगाना रायजो देरहानाय जासिगोन बिनि उनाव सोमावसारनाया बारा जाबाय 2006 मायथाइयाव माने 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ होबाय दाफुंनानै होबाय दा बे समावबो कोनो पलिसि गैयामोन अल इन्डिया लेभेलाव आलादा रायजो गोदानै सोरजिनांगौ होननाय जेबो बाथ्रा गैयामोन बायद'था खालामनांगोन सरकारखौ बायद' खालामनांगोन आरो दिनैबो जोङो बे खामानिखौनो मावबाय थादों बे खामानिखौनो मावबाय थादों दा बेनिखायनो थांनाय समफोराव जोंखौ जाय मदद होदों बेखौ जों मदद होबोदों आरो जायफोरा जोंनो मदद होनो होननानै खोथा होदों बै माने हान्जाफोरखौ जोङो मदद होदों आरो बिथांमोना मदद होनायनि थाखाय जों बिथांमोनखौ मदद होनायनि थाखायनो दिनै बिथांमोना सरकाराव फैनो मोनदों दा बेनिखायनो जोङो बुंदों नोंथांमोना सरकाराव फैबाय पावाराव फैबाय नाथाय जोंनि खोथाखौबो बावगारनो मोननाय नङा बै बाथ्राफोरखौ जोङो बुंबोदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 항마 타바 성사랑 아드라 잡아 उदांस्रि सिमां लाना ओंखारदोंमोन आं दावहा फोथाराव दिनै आंहा गोसोआव फैयो हामा दैमा हाथा हामा सहायनांनायखौ इयुनाव गेरेमसा हारि दानो बुहुमाव बर'खौ सिनायहोनो दिनै आंनि थांखिया बेमोन नारा नाथा जुजिनायाव फिस्लायलांबाय थांखिया थालांबाय नोंसिनि नाजानायजों दावहारु लोगोफोर आं मिजिंथिबाय आंनि थांखिया थालांबाय नोंसिनि नाजानायजों दावहारु लोगोफोर आं मिजिंथिबाय जोंनिया स्पष्ट जानांगोन बियो जों आलादा बड'लेण्ड मोनागौ माने जों जिराया आलादा रायजो मोनागौ माने जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन जाय जेखि बुङा मानो जोंनि गुबुन रावफोरा जियानो बुङा मानो आलादा रायजोनि जे सोमावसारनाय बियो थांबाय थागोन अनागारि उदखारिफोरनि आखाइनि सिलाय गुलिया ओनसोलाव गंसेल' हाइस्कुल बे हाइस्कुलाव नायसेनाव सानखान्थिनि बिगियाननि लेखा दासिमबो सफैयाखै लांथियै साबा मास्टार रिटायार जाबाय सासेबो थिसनाखै बे सरकारा देहायाव लायाखै बे सरकारा जोङो बार बुंसियावबो बेखौ थांखि लायाखै जोंनि ओनसोलफोरखौ जौगानायाव बिथांमोना लुबैयाखै
जोंबाय थागोन गोजोन गासैबो बर' रायजो राजानि खौसेथियै खौसे बोलोजों जोङो दिनैसिम आबुं बड'लेण्ड मोनाखैब्लाबो बिएससि बिटिसि मोनबोबाय दाहा थाबाय हामा थाबाय संसारा आद्रा जाबाय दाहा थाबाय हामा थाबाय संसारा आद्रा जाबाय संसारा आद्रा जाबाय संसारा आद्रा जाबाय